Hey guys, good morning and welcome back to my channel. So logofor nोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. So लोगोफोर जोंनि गामिनि मादै बाजै आगैमोन गासैबो आइजोफोरानो खेराइ सोलोंगासिनो दं दा. मानो होनब्ला बाथौ फुजा मोनफैगासिनो ना, so बेयाव मोसानो थाखाय खेराइ सोलोंगासिनो आरो. नाथाय खोथाया जाहैबायदि खेराइखौ बारा रोङाखै आरो न' मोसानो. मानो होनबा आगोल बिदि मोसाफेरा नालाय, so ओंखायनो बारा रोङाखै आरो. खिन्थु जोंहानि माने आंनि लोगोफोर फैदोंमोन आरो न' जोंहानि न'आव आलासि जानो गरेस्वरनिफ्राय. आरो बिसोरथ' खेराइ मोसानो गोरोंखा आंनि लोगोफोरा, बिसोरो मोसाबायनो थाखाय आरो न' बिसोर प्रफेसनेलखा. स' आं सानबायदि बिसोरथ' रोंखागौ मोसानो. बेनिफ्राय आं बिसोरखौनो रिकुवेस्ट खालामबाय आरो न' दे नोंसोर एसे सोलोंना हो जोंनि मादैमोनखौ बाजैमोनखौ होननानै. खिन्थु बिसोरो फार्स्ट लाजिदोंमोन आरो न' एसे लाजिदोंमोन, माने नाङा हानाय नङा जों लाजियो होननानै थाङाखैमोन आरो. खिन्थु आं फर्स खालामबाय बिसोरखौ जे नोंसोरो मानो रोंखागो मानो लाजिनो. स' उनाव आं बुंबाय थानायखाय बिसोर थांबाय आरो न' सोलोंहोना. फार्स्टआवथ' बिसोर लाजिदोंमोन एसे, नाथाय उनाव बिदिनो सोलों लाजिगाबाय आरो. स' बिदिब्ला थुदो लोगोफोर दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नायलांबाय थादो नोंथांमोना. ओइ इसोर माबा बाथौ फुजा मोसागोन नोंथ' रोंखागोनथ' सिखिना फै रोंखाया रावबो फैनो माखौ लाजिदो फैना नोंबो एकदम मोनसे स्टेपल' बान्द्र मास्ला खुगाया जेबो नङा फै मोजां मोसादै लाजिना बेनिथा लाजिनाङा जागोन न' स' लोगोफोर बिदिनो 4 आवार्ससो फोरोंहोनानै दोनथ'बाय आरो न'. ओमफ्राय जोंनाव फैनोसै समाव मादैजों आब'जों ओमफ्राय आंनि लोगोखौ आर'नाइजों मान होबाय आरो. बिसोर लाया होनदोंमोन फार्स्टआव, बाट थेवबो लाहोबाय आरो न' बिसोरखौ. ओमफ्राय मादैमोना बिराद मोजां मोनबाय आरो न' खेराइखौ फोरोंहोनायनि थाखाय, मोसानायखौ फोरोंहोनायनि थाखाय. आंबो फंबायफोरखौ नै दासो नुदों सिनाय मोनदों हा जायखिजाया नामखौ मिथिया जायगाखौबो मिथिथ'वा गरेस्वर होननाय खोनादों दा जायखिजाया बिथांमोना जिथु फैनानै जोंनि गामिनि जिथु मोसानायाव जि सहाय खालामबाय बेनिफ्राय आङो रायजोनि सामलायगिरि जानानै आङो साबायखर बावबाय आरो जायखिजाया बिथांमोनखौ जोङो दा जि दिनाव लासे आं रिकुवेस्ट खालामदों आरो नोंथांमोनखौ जि दिनाव लासे माने जिहेतु जोंनि गोथार बाथौ साननि सिगां आरो साननै सानथाम जायो बा सानब्रै जायो
रोङियाव लासै आरो नोंथांमोना जाहाथे फैनानै कमप्लिट खालामना होयो बै जिथु दोंसे गानखौ आं बेखौ नोंथांखौ खावलायहरबाय आरो आङो दा दिनै जिथु फैबाय नोंथांखौ जों बरायना लानोसै हा ओंखायनो बरायना लादो बेहाय ना मामोनथाय बिदिन्था बर' बिथाङा ओमफ्राय दा सासेया मनजन बर' मनजन जों आसा खालामो आरो जों गामिनिफ्राय आसा खालामबाय गासैबो जाहाथे नोंथांमोना जोंनि जिथु दिनै फोरोंबाय मोसानायखौ जाहाथे कमप्लिट खालामनानै होयो दिनै जिथु हायाबा गाबोन आरो फैबावनानै गाबोन हायाबा समफोरावसो फैनानै जाहाथे कमप्लिट खालामना होयो बेखिनिखौ नोंथांमोनसिम आसा खालामनाय थाबाय आरो मोसागिरिफोराबो जाहाथे गोसो होनानै मोसायो जुदि गोसो होनानै मोसायाबा जेमान फोरोंबाबो रोंनाय नङा जाहाथे गोसो होयो बोरै मा मोसानाय इसिना गासै मोसागिरिफोरनिया मोनसे माने फर्मुला थायो न' फर्मुला थायो जाहाथे गोसो होयो बास इखोनानो आरो बेखिनिखौनो माबानानै जाहाथे गोसो होनानै मोसायो बेखिनि आं गामिनि मोसागिरिफोरखौ खावलायहरनाय थाबाय आरो देखाय खब गासैबो दे जाबाय दे स' गाइस दा मोसाखांबाय ओमफ्राय जों दा साहा लोंनो थांसै माने आं साहा लोंनो लाना थांसै आरो न'आव लोगोफोरखौ माने जोंनाव फैदोंमोन नालाय आलासि जानो ओमफ्राय गामियावबो मागो दमासिनि सेलेब्रेट खालामदों खेराइ मोसानोथ' रोङा जोंनि गामिनि मानसिफ्रा मोसाफेराखै ओमफ्राय बेयावनो लोगोफ्राथ' माने एक्सपार्टखा नालाय लोगोफ्रा मोसाखायो आरो न' प्रफेसनेलखा बिसोर ओमफ्राय बिसोरखौ दसे सोलोंनो होथ'बाय आरो दा ओमफ्राय साहा लोंनो थांसै ओंखाम जानोसै ओमफ्राय दायो दसे फैनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय साया लोंदो मोसा नेंबाय साया लोंदो बोरै नांखो जोंनि गामियाव फैनानै मोसानानै जोंनो गणेशआ सारप्राइज होदों आलासि जानो फैदोंमोन बेरायनो होननानै बाट जोंखौ मोसानाय फोरोंनायसो बियो सोना होनायसै खामानि दङ फैना लिंहरनानै मोजांसो नोंस्रा माला आशिर्बाद मोनबाय अननाय मोनबाय नै जों आर'नाइ गांसे आर'नाइबो मोनबाय नाथाय आंना बेबायदि गोथां आर'नाइ गोबां जाथारबाय आं बेनि गोजाखौसो लुबैदोंमोन जेबो नङा नायबाबो माखाय जिरायदो फैखासेया खामा नांगौबा लागोन बारा जादों आं बारा ओंखाम जाखायामोन नै जादो आंखौ ओंखाम संनाय बायदि डिस्टार्ब हैनाय खायो दाख्लैनो फिथा खावनाया खाम डिस्टार्ब जेब्ला नै अमा बेदर ओमफ्राय मा गाजर सालाद दालि नेम्बु जादो जानाय गोथाव जायोना जाया उखैयाखै नोंसोरो उखैयाखैबा आं जाबाय बै नांदो गोथाव जादोंना जायाखै मोजां दे जानाय खिथि बेदरखौ जानाय खिथि अमा बेदर ग्लब जानांगौ सोरा जायो न' अमा जायो खोमा जायो मानो जाया आंनो थाइसे हरलाय बे जाबाय अमा बेदर बे जाबाय कारजि ओइखौ नुला जानो खासियाव स्टेसनाव गिदिङोना जानाया मिन्थिगोलै सेन्डाल थाबोथैनिलै स्टेसनाव दा आंखौ इखौ हिल सेन्डालखौनो गानना थांनो होबायलै लोङाबासिनो फेदेर होनदोंना उन्दैयावथ' गार्डेन लांबाय थादोंलै दा लोङाबासिनो फेदेर लोंनायावथ' आरो बोस्लिंनांगौमोन ओमफ्राय दा खस्थ' बेबो सिरियाव गाखोहैनांदों बाङालिफोरनि सेन्देल आंनि थाखाय बिराद खमाय जादोंमोन दे गांखौ मोनदे सेन्देल लांना दोननाया सोरबा आथिं सुनो सेन्देल मोनाबा इखौ इउज खालामो खारा बाङालिफोरा मा सेन्देल गोसोम जनानैमोन सेन्देलमोन मिथिया बे हिन्जावफोरनि गोलाव जागोन ना प्लिज होसिगोन होनबा खानायखौ माबा जायागा नै जासिगोन नाया सोरबा सामान थांग्रोन बेनिफ्राय बाङालि बेदर जाजोब दंग' गारना दोन है बेदर जाजोब दा नालाय बाङालिनि जाबाय सेन्देलखौनो खला लाना थांदों फेबायसो नङा बे फेबाय नामा फेबायो ला
Về là lằng. Rồi bao là. Đâu chưa dạy vẫn giờ được. Không làm bạn đi. Rồi đi xa hết. Một dạng sụp sụp. Sụp sụp dạng. Không ạ. Cặp xẻo đó. Ai sẽ bên đây cái nó hả bạn? Sodang ni लोगोफ्रा न'आव थांनो ओंखारबाय बेनि उनाव बिसोर गाबोनबो फैबावगोन आरो सानसे मोसानायखौ फोरोंनो थाखाय स' बिदिब्ला नोंथांमोनखौ आं गाबोन लोगो मोनलायसिगोन आंनि गुबुन मोनसे भिडिअ थांदों गाबोन फै थाब